गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 18थि बोसोरारि जखनथाइजों लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला आरो गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सान फालिथाय खुंफुंदों। 27 आरो 28 जानुवारि साननैनि हाबाफारि लानानै गगामुग मिंमां हालामनि नोलोबारि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनै गिबि सानाव बाथौ सिबिसालि फोथारनाय, बाथौ आरज हानजानि आरज गाबनाय, थान्दै आजावजानाय, थान्दै मेल जागायनाय बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। लोगोसेनो गाबोन गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गगामुग अलंबार गेलेग्रा फोथारनिफ्राय 30 किल'मिटारसिम गासै 2000 सो साइकेल आरो बाइक हानजा सुरगोन। बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि हिमन्त सनामुलियाया मा फोरमायखो मिथिनानै लादो। जों दिनै गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 18थि बोसोरसालिया जखनथाइ आरो बेजोंनो लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुम मोननै आफादजों जथायै गोथार बाथौ सान गाबोननि फैबाय थानाय मागो दाननि नैथि मंगलबार जायखौ जों गोथार बाथौ सान होननानै सिबिबोगासिनो दङ। बेखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों दिनै साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बायदियै जों साननैनि हाबाफारिजों खुंनो दिनै जागायजेनबाय। बिनिनो दिनै गिबि सान। बे गिबि सानाव जोङो बियाबनि गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै मेल सोलिगासिनो दङ। बे थान्दै मेलाव गोबां जिल्लानि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आरो गोबां फुंखा सुबुंफोरखौ लानानै जों दिनै माखासे सावराय मेल सोलिगासिनो दङ आरो बे सावराय मेलजों लोगोसे जोंहा थान्दै मेलबो जोंहा सोलिगासिनो दङ। 1 बोसोरनि थान्दै मेल। दा बेजोंनो लोगोसे जोङो गोथार बाथौ सानखौ गाबोन फुंनिफ्राय खोब गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय। बेनिनो जोंहा गाबोन फुंनि गिबि हाबाफारि बायदियै साइकेल रेलि, बाइक रेलि आरो गारि रेलि आरो लोगोसे हानजा सुरनाय गासै 2000 बाथौसाफोरा जोंहा गगामुग नोगोरनिफ्राय खोलाहा थानाय अलंबार होननाय मोनसे फिल्डनिफ्राय बालिगावनि पुब बालिगावनि अलंबार गेजेर फरायसालिनि बे गेलेग्रा फोथारनिफ्राय जोङो थोंजोङै ओरैजाय कौपातुनि औगुरि नोलोबारिनि बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि बियाबनि जा सिबिसालि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि बे सिबिसालियाव गासै 2000 बाथौसाफ्रा साइकेल, बाइक आरो गारि सालायनानै जों गोथार बाथौ सानखौ खोब गाजा गोमजायै जोङो खुंनो दिनै साखाफारा जाबाय। बेहाय जोंहा गोबां जिल्लानि दैदेनगिरिफोर जेरै बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरजों जों बाहागो लागोन आरो लोगोसे बियाबनि दैदेनगिरिफोर बाहागो लागोन। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना जों बाहागो लागोन। माखासे माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोनाबो जों बाहागो लागोन। फालांगिरिफोरा जों बाहागो लागोन। आबादारिफोरा जों बाहागो लागोन। गासैबो थाखोनि बाथौसा बिथांमोना जों गाबोननि जा हानजा सुरनाय बा साइकेल रेलि गोथार बाथौ साननि मुलुगाव धोरोमा सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन सान्थि खौसेथि जे जोंनि गेजेराव लाबोना होफैनो हागोन। बोराइ बाथौआ जोंनो बर'फोरनि गेजेराव बा सुबुं माहारिनि गेजेराव गोजोनखौ जेब्लायबो जोंनो लाबोनानै होफैनो हागोन। बेखौ मिजिंथिनानै गोजोननि जुनै जों गाबोननि जा 2000 जा साइकेल रेलि हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जों खोब गाजा गोमजायै खुंनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो जोङो गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमा नैबे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालियाव जोङो सिबिसालि लुनो थाखाय गिबि खुन्थिया गायजेननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लादों। बेखौ जोङो गाबोननि समावनो जोङो साइकेल रेलि जोबनाय लोगो लोगो जोङो फुंबिलि समनि खोब 10 बा 11 रिंगानि गेजेराव जों खुन्थिया गायसंजेननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जागोन। बेहाय जोंहा गिबि खुन्थिया गायसनगिरि महरै जोंना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जों बाहागो लागोन। खुन्थिया गायसंनायाव बिथाङानो गिबि खुन्थियाखौ गायसंनायाव बाहागो लागोन। बिथाङा दिनै बिथाङा फैगोना दिनै रोखा जाखाबाय। बेनिखायनो जोंनि बे हाबाफारियाव आरो बे हाबाफारियाव जोङो गैथाराबो 3000 सो बाथौसाफोरा नैबे खुन्थिया आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि गायसंनाय जा हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसेनो गाबोननि समाव जोङो गोथार बाथौ साननि गोबांथार जोंहा हाबाफारिफोर दंबावो।
हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ बाथौ हारिमु दिन्थिफुंनाय जोंहा हाबाफारि दङ आरो बेजों लोगोसेनो बाथौआरि थुनलाइ दिन्थिनाय बे हाबाफारि दङ थ' माखासे माने हाबाफारिफोरखौ लानानै जोङो खोब गाजा गोमजानि गेजेरजों जोङो नैबे गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बोखावि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जयै जोङो नैबे गोथार बाथौ सानखौ नैबे आलायखुंग्रि गगामुख बियाबनि बाथौ सिबिसालि आलायखुंग्रि बे बाथौ सिबिसालियाव गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ बेयो दिनै थि जाबाय थ' बेनिखायनो गाबोननि समाव जोंनि बियाबनि सिङाव थानाय गासैबो बाथौसा बिथांमोनखौ जोंहा बियाबनि सिङाव गासै 2000 न'खर दङ जोंनि गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 2000 बाथौआरिफोर न'खर दङ बे 2000 बाथौआरिफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनै गामि आफादफोरखौ जोङो खावलायहरदों गासै जोंहा गामि आफाद हिसाबै 64था जोंहा गामि आफाद दङ मोनबा जोंहा खोन्दो आफाद दङ जोंनि बियाबनि सिङाव थ' बेनिखायनो खोन्दो आफाद गामि आफाद आरो न'खर नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।